Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दंजोबो। SSC Constable exam बेनिफ्राय आसाम पुलिसनि एग्जामनि सायाव भिडिअ लाबोदों। एडमिट कार्ड माब्ला मोनगोन नोंथांमोननि कनस्टेबलआव क्लास 10 पास एचएस पास लेभेलनि साख्रि 2024 आव नोंथांमोना साख्रि लानो थांगासिनो दङ। जायफ्रा नाजागोन नोंथांमोना मोनगोन आरो जायफ्रा नाजाया नोंथांमोना मोननाय नङा। दा बेखौनो कभार खालामगोन एग्जामा बोरै जाथावगौ कनस्टेबलआव बेसेबां काटअफ लाथावगौ बेनो जाबाय SSC आव आरो लोगोसे आसाम पुलिसनि रेलि एग्जाम नोंथांमोननि सायाव लाबोदों आपडेट। तो बेखायनो जाय नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेल गोदान साबस्क्राइब खालामदो। बिनिफ्राय रि-रेजिस्टार नोंथांमोननि आसामनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेखौ खालामनांगोन बयबो। बाथ्राया जाबाय जे आपग्रेड खालामनो होदों जे नोंथाङा बेसेबां फरायनाय आरो बेसेबांनिफ्राय फैनाय दा बिनि सायाव A to Z भिडिअ फैगोन नेक्स्ट लेभेलाव। दा जोङो SLPRB नि अफिसियेल साइटआव फैग्रोबाय बेनो जाबाय आसाम पुलिसआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जे नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ एबा कनस्टेबलनि फिजिकेल टेस्टआ एसे लेट जासिगोन बेनो जाबाय मेआव जासिगोन आरो एग्जामा जुलाइआव। नाथाय मोनसे बाथ्रा SI निया थाब जाग्रोनो हागौ कनस्टेबलनिफ्राय मानोना SI आ रिलिया मोनसेयावनो जायो। अके बिनि सिगां एग्जाम जाग्रोगोन एग्जामा जन वाइसआव जागोन बेनो जाबाय SI लेभेलाव। नाथाय कनस्टेबलआ नोंथांमोना फिजिकेल टेस्टआ मेआव जासिगोन गोबां टाइम मोनबाय। स' नोंथांमोना दान मोनब्रैनि खाथियाव टाइम मोनदों बेखायनो प्रेक्टिस खालामनो मोजां जाबाय। जायफ्रा खालामाखैमोन नोंथांमोना लासै खालामलांबाय थादो आरो नोंथांमोना क्वालिफाइ जाहैगोन। नाथाय लं जाम्पआ एक्सेलेन्ट जाथारनांगोन बेनिफ्राय रानिंआवसो बयबो गावजों गाव नारसिनलायगोन। देन जों फैबाय दायो कनस्टेबल SSC। दा SSC आव फैनाय लोगो लोगो एडमिट नोंथांमोना माब्ला मोनगोन। दा गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ कनस्टेबलआव। दा नोंथांमोननि टारगेटआ जाबाय कनस्टेबल मानोना आसाम पुलिसआ लेट जासिगोन नालाय। दा बेनिफ्राय कनस्टेबल SSC आव नोंथांमोना गोसो होनांसिगोन मानोना एग्जामा फैगासिनो दङ। दा एडमिट कार्ड नोंथांमोना नायनोबा जेब्ला रिलिज खालामगोन अब्ला नटिसआव फैनानै दा गाव-गावनि जनाव एबा नटिस जनाव फैनानै नोंथांमोना एडमिटनि बागै स्टेटासखौ नायनो हागोन जेब्ला होयो अपसन। दा 15 नोंथांमोना डेजनि सिगां नोंथांमोना स्टेटासखौ नायनो हायो बेनिफ्राय 15 डेजआवहाय नोंथांमोना मिथिगोन नङाबा 10 डेज बेनिफ्राय सानब्रै सिगां नोंथांमोना एडमिट कार्डखौहाय डाउनलड खालामनानै लानो हागोन। स्टेटास नायखांनायनि उनावहाय नोंथांमोना एडमिट कार्डखौहाय सानब्रै सिगां डाउनलड खालामदो बेनिफ्राय नोंथांमोना एग्जामा दा बे एग्जामा फेब्रुवारि बेनिफ्राय मार्चआव जागोन। डेट फिक्स जानाय लोगो लोगो नोंथांमोना SSC निफ्राय गोदान अफिसियेल नटिस मोनगोन आरो जेब्ला मोनो आं नोंथांमोनाहाय आपडेटखौ लाबोगोन। नाथाय एग्जामनि सानब्रै सिगां एडमिटखौ नोंथांमोना थाबैनो डाउनलड खालामनो मोनथारसिगोन। दा बे जाबाय कनस्टेबलआव। स' बिनिफ्राय जों नायगोन अफिसियेल नटिसखौहाय आव एग्जामा बोरै जागोन आरो काटअफआ बेसेबां लानो हायोबा सेफ जनाव थागोन नोंथांमोना साख्रि लानो जों अफिसियेल नटिसखौ नायफिनसै फिन खनसेबाव। आङो बेयाव डाउनलड खालामबाय नोंथांमोना भिडिअ नायजोब अब्लानो बुजिगोन आरो बे एग्जामखौ होदों बिथांमोनाहाय अनलाइन हिसाबै फेब्रुवारि मार्चआव जागोन आरो नाथाय डेटखौहाय फिक्स होथ'वाखै। दाखालि बावै कारेक्सना जोब्बाय। दा भेकेन्सिया 26,000 नोंथांमोना मोनदों नाथाय सिगांनिया प्रिभियासआ 50,000 बारामोन देग्लाय 50%आनो खमन जाबाय। बेनिफ्राय काट अफ होनोबा एसे बारा थांगोन बेखायनो नोंथांमोना मोजां फरायनांगोन कनस्टेबलआव आरो एग्जामनि सिस्टेमा एसे चेन्ज जादों मानोना सिगाङावहाय 1/2 नेगेटिभ मार्किंमोन नाथाय देग्लाय 1/4 होदों मानोना पस्टआ खम। स' पस्टआ खम बेखायनो 1/4 होदों जाहाथे काट अफआ गोजौ थाङि बायदि खालामदों। बेखायनो जायफ्रा मोजां फरायगासिनो दङ नोंथांमोनाहाय साख्रि मोनहैनाय चान्सआ दङ। दा एग्जाम सेन्टारा जेराव होदों बेयावनो नोंथांमोना थांनांगोन। दा एग्जाम होनोबा फार्स्टनि नोंथांमोननिया जाहैबाय 80 कुइसन आरो मोनसे हाबानो 2 मोनगोन। डेट मिन्स 160 मार्क्सनि जागोन एग्जामा टटेल। जेनेरेल इन्टेलिजेन्स दङ बेनिफ्राय रिजनिं दङ 20 कुइसन फैगोन 40 मार्क्स दङ। दा बेयाव मोजाङै हायोबा नाम्बारखौ नोंथांमोना बेनिफ्राय मोननो हायो आरो मोनबाय थायो। बेनिफ्राय GK दङ बेनिफ्राय जेनेरेल एवारनेसबो दङ 20 कुइसन 40 मार्क्स। गासैयावबो 20 मोनब्रै सेक्सन दङ मेथ्स बेनिफ्राय इंलिश। दा नोंथांमोना 60 मिनिट्सल' टाइम मोनदों अनलि 1 घन्टाल' टाइम मोनगोन। इंलिश हिन्दीजों लिरनांगोन जेराव माने कम्फर्टेबल लोगोसे रिजनेल लेंगुवेज दङ जोंनो बेखौ नांला। बेनिफ्राय नेगेटिभ मार्किंआ जाबाय 1/4 नोंथांमोनाहाय 4 मोनदों। दा 8 सिडिउलाव गासै 22 लेंगुवेज दङ नाथाय जोंनि बर'खौ बेयाव दासिमबो सोसनाखै। दा नेगेटिभ मार्किंआ नोंथांमोना नेगेटिभा 1/4 नोंथांमोना 4 मोनदों माने मोनब्रै नंजाबासो 1 दानगोन। बेनिफ्राय सिगांना 1/2 मोन देग्लाय मोजाङानो जाबाय 1/4 होनायखाय नोंथांमोना बारा गिनांगौ गैला। दा बेनिफ्राय मोजां होदो नोंथांमोना जुदि मोजां नाम्बार मोनोबा साख्रि मोनहैगोन। बेखायनो टारगेटआ नोंथांमोना एबारो 75 प्लास टारगेट लाथारनांगोन बा 80 प्लास टारगेट लानांगोन होमबासो नोंथांमोनाहाय फिजिकेल टेस्टआव थांनायनि चान्सआ दङ मानोना पस्टआ जोबोर खम। दा बेखायनो नोंथांमोना जाहाथे थांनाय बारखौ नायोबा 65आव साख्रि मोनदोंमोन नाथाय एबारे पस्टआ खम नालाय 75 प्लास टारगेट नोंथांमोना लादो ST हिसाबै बा नोंथांमोना 80 प्लास लानो हायोबा मोजां। आरो जुदि 85 90 मोनबाथ' नोंथांमोना प्रेफारेन्सआ जेराव होदों बेयावनो साख्रि मोननायनि चान्सआ दंसै। दा बेनोमोन कनस्टेबलनि थाखाय फरायनाय समा फैबाय। आसाम पुलिसआ लेट जासिगोन बेखायनो SSC नि थाखाय नोंथांमोना फरायदो आरो साख्रि लादो कनस्टेबल हिसाबै।